माबोरै दं नोंथांमोना दा नोंथांनि सिगाङाव आं मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना फुंजानि हेलौ गाइस वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोना दा नुगासिनो दङ बार बारनाय जोबोर गोख्रै बार बारदों माने न'फोरानो बायहां अबस्था आरोना ओरैबायदि बार बारदों नुनो मोनगोन नोंथांमोना नै वाह जि गोबारै बार बारदों माने बिदि बार फैबाथ' सिचुवेसना गाज्रियानो जागोन नङा होमबा नायनो हागोन नै लाइन बार बारदों नै